अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो केस होगोन। दावराव देखायनायखौ बे बाराव जोङो नागारा। इउपिपिएलनि नेता जायखौ बुङो डायनामिक लिडार नङा होमबा, जाय बिथाङा बर्तमान फरेस्टनि इएम जानानै दङ नङा होमबा, अर्थात फरेस्ट मिनिस्टार, बिथांनि जुगुमनाय, होगोमनाय आरो धमकि होनाय। मानो नोंथांमोना सिगांनि भिडिअ एन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों। सिगांनि भिडिअ एन्ट्र'आव दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा, स्पेसियेलि अर्थात अफिसियेलि सावरायनानै दावराव देख्रेबखौ जेरैखि जाब्लाबो सरकारनिफ्राय केस होगोन। दा नायदो नोंथांमोन, बे भिडिअ एन्ट्र'खौ नोंथांमोना निश्चय गोबानो नुखाबाय आरो गोबानो नुवाखै। जेरैबायदि जोंहा फरेस्ट मिनिस्टार रन्जित बसुमतारी बिथाङा दिनैनि दिनाव दावराव देख्रेब सारखौ केस होनायनि खोथा बुंदों आरो बिपिएफनि दालालि बायदिसिना बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारिनि बागान खालामनाय, बागान खालामैनि गोबांथार खोथा बुंदों। प्रमिला रानिया खुद गावनि नामाव मा बागान खालामदों ना गावनि नामाव नङा, नै बिनि सायावबो गुवारै बेखेवदों। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ इम्परटेन्ट साननानै जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन। दा गोरोन्थिया सोरनि आरो जाथाया माबोरैहाय जालांनाय, दिनैनि दिनाव रन्जित बसुमतारी बिथाङा अर्थात फेरेंगा बिथाङा माबोरैहाय बे बाथ्राखौ बुंफैखो नोंथांमोना निश्चय बुजिखागौ। जिथुनाखि मैया दाख्लै जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि गामियाव जिथुनाखि रायजो जाबाय थानाय बर' फिसाफोर, हा हु गैजायै बा सोरबाफोर बिदिनो हा हु एफा एनै दंब्लाबो, जायनि जाहोनाव बिदा फंबाय जाथि खुरमा बंस'आ बुरजा, न'खर फरियाला, बिनि खारनाव हाफ्रा थैनि जाहोनाव दिनै बिथांमोनहाबो सोरबा फंबाय बिमाखौ गारनानै बे जायगायाव हा लानानै थाहैदोंमोन। दिनै बिथांमोनखौ फरेस्टनिफ्राय अर्थात जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय होखारनायनि प्लेनिं लादों। मानो होनना बुङोब्ला दा बिथांमोनखौ होखारनानै गुबुन जायगायाव हा होगोन होननाय बायदि बाथ्रा बुंदों बिथांमोना, आरो होखाबाय बा होगासिनो दं होनना बुंदों। बिदिनो 30 जन 40 जन 50 जन लाबो बिथांमोन होगासिनो दं आरो नैबे बिथांमोनखौ लायनो थांनायाव बेफोरबायदि जाथाया जादों होननानै बुंदों। नाथाय जाथाया जादों, जों बेखौ मानिदों। नोंथांमोना दावराव दावसिखौ खालाम, माबा मोनसे आयेननि राहा ला, जों बेखौ फोथायो, मानियो। नोंथांमोना आयेननि राहाखौ आरो लाखागोनबो, नोंथांमोना लाया होननानै थाखाया। नाथाय जोंहा बर' आइजोखौ अर्थात सासे बिमा माहारि नङा होमबा, बिथांजोखौ गाज्रियै बुनाय, मानजा सेला सेला जालायनाय, बेफोरबायदिया बिराद गाज्रि जादों आरोखि। दा नोंथांमोना निश्चय बुजिगौ। बुजिनानै दिनै जों नों आंहा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला, सोरबा आथिखालनि मुगायावथ' मा खुद गाव मालाय हिन्जावखौथ' बादान दोन, खुद गावनि हिन्जावखौनो आखाइ होनो मोनला होननाय मोनसे सरकाराव रुल दादों। अब्ला दिनैनि दिनाव फरेस्टफ्रा थांनानै मारैहाय सासे आइजोखौ, गुबुननि हिन्जावखौ बा गुबुननि बिमाखौ मारैहाय आखाइ होनो हाखो, मारै आखाइ होनो हाखो? दिनै बै आखाइ होग्राया सासे महिला फरेस्टब्ला बा महिला पुलिसब्ला बेलेग खोथामोन। नाथाय पुरुष होनना बुङो जायखौ एसामिसाव नङा होमबा, हौवा मानसिफ्रानो दिनैनि दिनाव थांनानै बिमा माहारिखौ आखाइ होदों। मारैहाय होनो मोनखो? बेखौ बिनि अधिकारखौ सोर होखो? बिटिआर सरकारा होदों ना आसाम सरकारा होदों ना रन्जित बसुमतारी बिथाङा होखो? नोंथांमोनहा फरेस्टनि बिबान लानानै फरेस्टनि खामानि मावदों, मोजाङै मावलांबाय था। सोरखौबा गावनाय, सोरखौबा दांख्लाब सुख्लाब खालामनाय, सोरखौबा माने बुग्लिनाय बेबायदि नङा। दिनै नोंथांमोना मोनसे समाव बे साइडआवनो चिराङावबो नोंथांमोना आथिंबो गावफैखांबाय, सोरखौबा आखाइफोर दांख्लाब सुख्लाब खालामखांबाय, सोरखौबा हमै जेलाव लांबाय। दिनै नोंथांमोना बे बाथ्राखौ दावराव देख्रेब सारा बुंनायखाय बा मानसि गावदों इउपिपिएल सरकारा होनना बुंनायखाय नोंथांमोना गन्थ'आव दै नांदों नङा होमबा, गन्थ'आव दै हाबदों, लाजिदों। नाथाय नोंथाङा बा रन्जित बसुमतारी बिथाङा गावनो थिनब्लाबो थिनाखैब्लाबो गावगिरिफ्रा गावबाय। नोंगौ थोंजों गावथारदों गावथाराखै जों बेखौ बुंनो थाङा, नाथाय गावबाय आरोखि। सोरखौबा आथिं गावफायदों, सोरखौबा बिदिनो आखाइ आथिं बुफायदों, बेफोरबायदि। दा बेफोरबायदि खालामबा माबोरै जागोन? खालामनो नाङाथ' बेफोरबायदिखौ। दा नोंथांमोना दाय मोनदों, साजाखौ हो। नोंगौ बुबाय, नोंथांमोना जेलाव लांबाय, बास। बिथाङा जेब्ला केसाव देरहायोबा देरहासिगोन, देरहायाबाथ' जेल जासिगोन, बे बिथांनि खाफालनि खोथासै। दा नोंथांमोनहा डाइरेक्टलि सोरखौबा माने एटेक खालामनाय, सोरखौबा जुगुमनाय, सोरखौबा माने धमकि होनाय, बे मोनसे बिराद गोरोन्थि जागासिनो। आरो दिनै दावराव देख्रेब सारा बेफोरबायदि खोथाखौ बुंनायनि थाखाय नोंथांमोना मा होनदों, अफिसियेलि केस होनायनि खोथा बुंदों। नोंथांमोनाथ' केसनि अनगा जेबोआनो गैखाया। इउपिपिएलआ जाय मानसिया थोंजोङै सैथो खोथाखौ बुङो, बे मानसिखौ थोंजोङै केस होखायो आरो बे मानसिखौ नायनानै लाखायो बिथांमोना। मानो होनना बुङोब्ला जाय मानसिया दिनै केस होजायाखै, बे मानसिया खुगा फुवार बाथ्रा बुंगासिनो दं नालाय, बिथांमोनखौ गिनानै सिरि थाग्राफ्राथ' थाबायानोसै। आरो बिथांमोनखौ गियालासिनो जायफ्रा खुगा फुवारगासिनो दं बा सैथोखौ फोसावगासिनो दङ, प्रकास खालामना होगासिनो दङ, बै बिथांमोनहा धमकि होयो। धमकियाव मानियाब्ला वार्निं होयो, वार्निं होनायावबो मानियाब्ला मा खालामो? बिथांमोना केस होयो, मिथिबायना? दा बेफोरबायदि जों बोरै जागोन?
इउपिपिएलआ परिबर्तन सरकार होनना बुंदों जेब्ला परिबर्तन सरकार थासेयाव दिनै सोरखौबा दुमकि होनाय सोरखौबा जुगुमनाय सोरखौबा माबा मोनसे अभारटेक खालामनो नागिरनाय सोरखौबा केस होनाय बे नङाथ' नोंथांमोना समाधान खालामनांगोन जाथाया बोरै जामारदों बिजिरनांगोन नोंथाङा थिनदों थिनाखै नोंथाङा सासे फरेस्टनि मिनिस्टार जानानै नोंथाङा बेखौ बिसार खालामनांगोन माबोरै खालामबा जागोन आरो नोंथांमोनाथ' होखारनांगौ बेथ' नोंथांमोननि प्लेनिंखा बा नोंथांमोननि राइट्सखा होखारनानै नोंथांमोना हा हु होनो नागिरदों बेखौ अरजाया जोङो जेबो बुंनो थाङा नाथाय नोंथांमोनहा जे बेसेबांसो हाखौ होगोन जों बेखौ बुंनो हाया नोंथांमोननि जाखिनि हा होगोन बेयाव बैसोर जे रायजो राजाफ्रा गोजोननाय दंना गैया जों बेखौ मिथिनो रोङा नाथाय जोंनि बर' समाजनि मानसिफ्राबो बर' सुबुंनि मानसिफ्राबो किसुमानाबो ओरैबायदि दंथारो आं जोंनि बै हादान लाग्रा बिथांमोनखौबो आं खावलायहरनो लुगैयो दिनै बुंनो थाङोबा जोंफ्राबो हा हु गैया दै जोङो गुबुन जायगायाव थानानै खामानि दामानि मावनानै जागासिनो दङ नाथाय जोङो बेखौ सानहरा जे माब्लाबाबो जोङो सरकारनि आनलिगेल खामानि मावनानै होख्रां होसि खालामजानो बा माबा मोनसे खालामजानो जों बेखौ लुगैयाखै नाथाय दिनै जोङो किसुमान बर' सुबुंफ्राबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनाबो ओरैबायदि दङ सोरबाबा लोङै जायै हा हु धन सम्पतिखौ फानजोबनायनि गेजेरजोंबो माने गोदान हादान नागिरबाय थाग्रा जायगा नागिरबाय थाग्रा बेफोरबायदि दङ दा बेफोरबायदि दंब्ला निस्सय नोंथांमोना प्लिज अननानै बेफोरबायदि दाखालाम जाहाथे नोंथाङा जाखिनि धन आरजिनानै लानो हादों बा हा हुखौ मोन्दों नोंथाङा बे हायावनो गोजोननाय ला बेयावनो नोंथाङा मावनानै जानो रोङोबा लाख लाख थाखा कौटि थाखा खामायनानै जानो हागोन माबा मोनसे बिजनेस बेफार फालांगिफ्राव गोसो हो आरो नङाब्ला नोंथांमोना माबा मोनसे खामानि दामानि मावनानै सोरजिनानै लानो नाजा आरोना मानो होनना बुङोब्ला जोंखौ नोंथांमोना नुगासिनो दङ सरकारा जिबायदि खालामगासिनो दङ दिनै जोंनि बर'निनो सरकार थासेयावबो जोंनि बर'नि सरकारा जोंनि बर' फिसाफोरखौ बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ नाया बेखायनो जोंबो सरकारजों जुजिनानैबो जेबो लाब गैया जायनि जाहोनाव जोङो बै फरेस्ट राइट्सआव जों हाबनानै थायोब्ला बिथांमोना जोंखौ दैलिक जानो लोंनो सुख गैयै उफुद्रुग खालामखागोन बेखौ जोंबो मिथिना लाखानाया मोजां आरोना दा बेनो नोंथांमोन माने आं बारा गोलाव बुंनो साना दिनै दावराव देख्रेब सारखौ बिथांमोनहा केस होनो ओंखारदों बेफोरबायदि जालायनो नाङा आं बेखौसो रिकुवेस्ट खालामो जोङो गावजों गाव माने निमांसा खालामलायनांगौ गावजों गाव मिलायलायनांगौ नोंथांमोनाथ' जोंनि खोनानाय मथेब्ला मालाबाबो सियार गंसेयाव जजाबनायनानै मोखांजों मोखां सावरायलाया मानि थाखाय नोंथांमोना सुथ्रु नोंथांमोना बर' नंगौना नङा नोंथांमोना सासे बिमानिनो फिसा नंगौना नङा नैखौ जों गिबिसिन बुजिनानै लाग्राया मोजां आं बारा गोलावखौ बुंला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव गुवारै नायनानै बुजिनानै लादो मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बर'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय मानोना बे सानाव जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिकनाझार बा सिकना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा बिथां मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायनो हाबाय 2021 मायथाइनि 5 जुन खालि जोङो रायमना नेसनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे 6 मार्चआव जोङो सेकेन्ड जोङो नेसनेल पार्कखौ गायसननो हाबाय गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थासिगोन सार थांनाय माखासे सिगां नेसनेल पार्क फोसावजाखांनायनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय इलिगेलि मोनसे इनक्रुजमेन्ट खालामदोंमोन बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाखौ खावलायनायजों फैफिननो खावलायदोंमोन नाथाय ससियेल मिडियाआव जों नुदों जे एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बायदि बायदि सोंखारिनायखौ जों नुदों सार इभिक्सन आरो इजेक्सन बेवहाय मोननै सोदोब दङ जोङो जाय मानसिफ्रा बिपिएफनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाया जाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ मैया जोङो बे नेसनेल पार्कनिफ्राय 28टा न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिट खालामनायनि थाखाय बेबस्था लाबाय बिनि सानसे सिगां 40 न'खर बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि माखासे थैसोबग्रा गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुनज्लायगासिनो दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा
जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों मा बुङाखै फिथाइखौ गावनो गाव मोनगोन। दावराव देख्रेब बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंदों। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन। जोङो अफिसियेलि सावरायगोन, अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा, जों बहुद बार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना माननाव गेदेर बड'फा इउ एन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामदों खालामाखै बेनि सायावबो जोङो सालिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों। बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो। जायफोरा बै ओनसोलाव दासिमबो राजत्रिट खालामगासिनो दङ, माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेब'स्था लादों आरो होगासिनोबो दं। आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दङ। आरो होनो हायो नामा नङा, होगोन। बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै, खिन्थु होनाया कनफार्म। दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ। बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन, बे एकाउन्टाव हाबजोबगोन थाखाया, जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो। बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया। बेखौ प्रटेकसन होनायनि दायथ'आ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन। स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन। आरो बै समाव जोंनि BTC सरकारखौ दुसिनो मोननाय नङा। बिथांमोना जोंनो हा होयिनि थाखाय जों बिदि बेब'स्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा। बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ। आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै, गाव सासे BPFनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव, प्रमिला रानिनि नामाव नङा गुबुननि नामाव, बेबो जोंनाव रेकर्ड दङ। वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों। बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ, दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब, बियो दिनै मानो सनमान हरखारै बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै। आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै, बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? लाख लाख बर' फिसाया हा गैजाया, खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै BPFनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों। बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो। गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो। सावनि थान्दै, पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन।